आरो क'क्राझार प्राइमारि लोगो नांनानै सानसुनियारि मोनसे मेल जथुमनाय हाबाफारि लादों सार मा बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव बे आंनिनो माने नखर जिल्ला हम जिल्ला बे जिल्लायाव ब्लकफ्राव गिदिंनाय हाबाफारि आरो जोंनि मावथि मोनथामबो दोलोनि बिबानगिरि मावथिफोरखौ लोगो हमनाय आरो सिनायथि लायनाय मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै जिल्लायाव खालामनाय जादों आरो खालामनानै लोगो मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै जोंनि मावथिफ्रा फैबाय थानाय 7 अक्ट'खौ बिथांमोनहा नेबाय थादों रायजो राजाफ्रा जोबोद माबायै गोसो दुंलाबनानै नेनानै दङ जाहाथे बे साना फैनानै मोजाङै मोनसे भट होनानै मोजां रोखोमनि जाहाथे देरहाहोनो हायो बेखौ निस्सय आङो नुनो मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। देरहानायनि आसाखौ माबायदि लादों सार? जों एनडिए हिसाबै जोबोद मजबुत मोनसे थासारियावनो दङ जोङो जोबोद गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो सरकार हिसाबैनो भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बे सरकारनि जोंनि जेफोर बिथांखिफोर बे बिथांखिया साफ्रोमबो रायजो राजानिसिम निस्सय सौहैदों आरो रायजो राजानि जों सरकारजों जिखिनि फाराग दंमोन सिगांफ्राव बे फारागा दिनैनि सरकारनि समाव बे गैया जादों। रायजोआ सरकारनि खाथियाव साफिदों सरकाराबो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखाय माखासे हाबाफारि लादों आरो बेबायदियैनो दिनैहाय रायजो राजा भटार रायजोफ्रा आथिखालनि सरकारनि सायाव मोनसे फोथायनाय निस्सय लादों आरो बे फोथायनाय लानानैनो जोङो नुयो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 70% निस्सय जों भट मोनगोन आरो बेबायदि जों आरामैनो देरहालांगोन। सार नाथाय खामाव बरगयारि बिथाङा बुंदों जे बर' जाथियाल' नोंथांनो भट होगोन बाखि जाथियानो भट होनाय नङा। एनडिए हिसाबै दिनै बर'ल' गैया एनडिए होननानै बुंनाय लोगो लोगो बिजेपि दङ एजिपि दङ दा इउपिपिएल हिसाबैबो नाय दिनैहाय बिथांमोननि सरकार खुंनाय समाव जाथि जनगोष्ठीफ्रा रागा जोंनानै बर' खालामदोंमोन दिनै बर'नि थासारि गैलिया दिनै सोमावसारनायनि थासारि गैलिया गासैबो हारियानो सोरखारजों सावरायलायनानै जेंना सुस्रांनो थाखाय जेब्लाबो बिथांमोना रेडि आरो बेबायदिनो जेंनायाबो सुस्रांजादों दा बेखायनो दिनैनि थारिखआव जों नुयो जे जाय बिथाङा एमसिएलए समस्तियाव बिथाङा गाज्रि रोखोमै जेनदोंमोन दिनैहाय एमपिनि माने बियाब हिसाबै मोनगु एमएलए समस्ति गोग्लैयो दा बेयाव बिथाङा जेखौ बुंदों बेसो उल्था जानानै थागोन निस्सय मानोना दिनै एनडिए हिसाबै जों जोबोद मजबुत मोनसे थासारियावनो दङ आरो 70% भटआ जे एकदम मोनथारगोन बे रोखाथार। हिरासरनिया बिथाङा अना बर'नि मुं लानानै थांनाय 10 बोसोर एमपि जालांबाय सार दा बिथांखौ अना बर' बिथांमोना बिथांखौ फेजेननो थाखाय माबायदि थागथियारि जानानै दं नोंथाङा? आथिखालनि जिफोर थासारि बे थासारियाव हारि माहारिनि जिखिनि मोनसा मोनलायनाय बा बोराबलायनाय बा बे जाथिनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय जानाय बे जिनिसा दिनैनि थासारियाव गैलिया बयबो दिनै गोजोनखौ लुबैयो गोजोनखौ हास्थायो बर'नि थासारिया बै समाव दंमोन खिन्थु दिनै गासैबो हारि माहारिफ्रा बर' थासारिखौ लाबोनो लुबैयाखै दा बेखायनो दिनैहाय एनडिएजों बयबो दङ आरो एनडिए हिसाबै जोङो मोनसे मोजां थासारियावनो देरहालांगोन बेयाव बिबेदगामि मोनसे राजनिति फारागथि लाबोनाय राजनितिया बेयाव निस्सय सोलिनाय नङा मुगैलायनायनि राजनिति बेयाव गैलिया दिनै एनडिए हिसाबै जों गासैखौबो बजबदों आरो बे बजबनायनि गेजेरजोंनो गासैबो हारि माहारिया सरकारनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों बिसास आरो आस्थाखौ बिथांमोनहा लाखिदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय 7 अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव जों एनडिए हिसाबै जोबोद मोजां मोनसे भट शेयार मोनगोन आरो बेजों जों देरहालांगोन।